आंनाथ' लानांगौआ लाखांजोब्बायमोन दा जेबोथ' बावासैना आङो आइ बिहरनायफोरखौथ' लाखाजोब्बायानो खोमा आङो लाखांगोन ना लाखाङाखै दे बियो लागाव दाना आंना जुथाया माथो गाबाय आयु दाना आं मारै थाबायबावगोन दिनै आं मा खालामबावनो दानालाय दासो बेफोरबायदि जानांगौ नालै लाखांजोब्बायमोन आंनिया एबार थांसै ना माथो थांसै ओमफ्राय आच्छा माबाफोर लाबावोमोन नामा लानायाथ' लाखांजोबखाबायमोन आङो ओमफ्राय दे होमबालाय थांसैथ'दो आया माथो जाखोबा थांसै ना मानोना मोनसे प्रब्लेम जाबायना दानाबा ओमफ्राय प्रब्लेमालाय माथो जाखोबा मानोना आंनिया जुथायानो गाबाय आंनिया आया ओमफ्राय दाना माने उसुबिदा मोनदों आरोना बे थाबायनो जेबो नङा दे माने प्रब्लेमा बेसो आरोना दासो बिदि जाना होबाय दिनै आंनि जुथायाबो आया मालाय जानायखौलाय माथो खालामनो हाबावनो देनाय र' सिन्था जाना नों दसे बावनो थाथ' दे ओमफ्राय नों बहा थांनो दसेल' थाथ' र' दे अब्लालाय जुथायाबो आंना बेवहायसो गाज्रि जानांगौ जाहैबाय आरोना लासिं बासिंनो बाजार गेजेरावनो बियो माथो लायब्रबखोबा माथो दाबो फैदिया दे आरो दसे नेबावनोसै मालाय खरसा खालामदों खोमा ओमफ्राय नै आंहासो दानिया मा खालामबावनांगौ जाखोबा थाबायनो हाथावा माथावानो ओमफ्राय बिथिंजायबा सेन्देल दखाना बहायथाय ओमफ्राय थांगोन बोरै दिनै थाबायजालानो माथो आंना जुथाया अह जि जारला जाबायना दानिया र' अब्लाबोथ' गोदान लांफिननांगोनलै नङाबा मा जागोनबा आइया बहा थांनायमोन नोङो आं माने मोनसे बुस्थु लायदोंमोन आरोना ओमफ्राय थांसै न' थांनायाथ' थांगोन देनाय ओमफ्राय नोंना जुथाया बिथिंजाय हाथायाव जुथा सेन्देल फानग्रायाबा बबेथिंजायबा नांलायला खोमा दे बेखौ मानोबा मानोना आं माबा मोनसे जिनिस लाबोदोंमोन आरोना नोंनो मायो आंनो मा लाबोदों नोंनो नायदोब्रा इयु नों बेखौसो लायनो थांदोंमोन होनबा बेखौनो लायनो थांदोंमोन आरोना आं मालाबानो नै जुलियाय हाबायावथ' थांनो ओंखारलायखो नोंलाय आयै नों मिथिया नामा ओमफ्राय दिनैलाय बैसागु दा बैसागुआव माने बरसामोननाव रंजाहैनोसै आरोलै आरोथ' बरसाबो न'आव फैखाबाय नङा होमबा हामालाथ' फैखो बेलाय माथो न'आव गैयामोन ना मानसिया आयै दायो न'आव फैबायनो आंनो माने बरसानो फन हरखादों आरोना बेखायनो गोसोफोरा स्रां मोनो खोमा आयै बरसाखौनो लोगो हमनो स्रां थांनोसै आङो ना माथो होनो दे हा थाङोबालाय थांबानो जाबाय ओमफ्राय नै हा बेखौबो बाबुखौबो लिंबो मिथिबाय बैसागुनि लिंहरदों होननानै बुं दे जागोन दे आयै जागोन दे ओमफ्राय नोंनि बाबुआसो फैयोना फैयाबा देहाय हा बैसागु बोथोरफ्रावनो मानो फैया जानांगौ जाखो फैगोन दे आयै आंहा थांनांगौआ नोंसोर रायलायबाय थानानै लेटसो जालायलांनोसै हाबा बुंनायफ्राथ' लाजाखाया नङा होमबा देहाय आइ दे माथो खालामबावनो आयै आरोथ' बरसाखौ इमान गोबावजोंसो नुनायनि खोथा न' ओमफ्राय आयै बावदोंसोलै आं खिन्थानो माखौसै माखौ माने बे मोद्लाया आयै माने मिस्टार दुखिया आरोना बाब हासर मिस्टार दुगा जाखोसै हा आयै बे जोंनाव फैग्रायालै माने सोराङा आरोना माथो जाखो बेलाय दामानि फैथाराखै दा आयै न' हाबाब हा दा बैसागु बोथोर नालाय हाबेबा बैसागु जायाखै बियो नङा आयै बैसागु जानाय जायैनि खोथा नङा माने बियो बैसागु जाखायाखैनो फाग्लि गथ' नों होनबानो जायो नामा सोरबा मानोना आयै बियो माने हिनजावसो फिसाय लाबोनानै दंफैयो नालाय बेखायनोथ' मागोना फैयाखै हाबाब हा नंगौना नङा जाखोसै बाथ्रायालाय नंगौलै आयै नंगौ आंबो र' साननैसो थानानै बिनि हिनजावखौ फिसाय नायनो थांनि माबायदि हिनजाव लानानै फैदो बियो आयु हादानो हाबा जाथारबाय होनबा बियो मालाय आराम मोननाय दं नालाय आयै फिसाय हाबा लाबाय आरो मालाय बैसागुआव
आइ हा गथ'आ मोजांथारमोनलायो मानोबा आयै ना नों फसायखोमायोमोन हाबाब जानला माला होननायखौनो गारा नङा होमबा नोङो ओरैनो एरहरनायानो आं आइ नोंखौ माने रागा जोंबा आंनि आइखौ फावदेरदो बिराद किउट नुखायो आरोना दे आयै आंहा स्राय थांनानै फैनोसैलाय थाथ' नोंहा हाबा बे जुलि आइजोंबो मा जानांगौ जाखो दिनै हा बर'साया गोसोखौनो थोथारा ओमफ्राय एकदम दासिमबो गारनो नागिरा दसुन मालाय गोसो थोथारिखौलाय गोसो थोना मा जानो दिनै आइ जानो हागौ मालाय दंखायो खोमा आरो हा बेखायनोथ' नोंखौ मेगन खेबाखै आयौ हाबाय जुलि आइखौलाय सोरथो बुजायनोहाय गथ'आनो मानिथाराबा ओमफ्राय दख'ना नायसै नामा बेयाव मा दख'ना नायनो माने आइनो नायनो सानदोंमोनलै आङो आयंनि दख'ना लानोसै नामा होमबा एसे लानो सानदोंमोनलै बैसागुनि आरोना दे होमबा आंबो बासिना होफानोसै थुदो होमबालाय नोंबो नायदो फसायना फसाया नाथाय आंलाय मानो नायनांगौ दिनै आया माने नोंबो गांसे लादो आरोलै जायखिजाया आयंनो नायना होनोसै आङो नोंबो पसन्द खालामदो दे होमबालाय बेवहायनो नायनायग्रोनोसै ना जोंहा दे आरो आंथ' आरो बाराबो मोनथियाना बेफोरखौ जायखिजाया फैदोल' नायनायनोसै बेवहायनो माथो दख'ना गानलायदों आंनि आगै सनाया माथो सिख्ला देलायलाय नुथारदोंलायो औ नङाबालाय माथो होमबा इमान मोजां नुदों आंनि आगै सनाखौ आरे बा आयंआ गानहोदों दख'नाखौ आंखौ जि मोजां गानहोखादों आयंआ ओमफ्राय आयंआ बुंदों जोंहा बैसागुआव प्रग्रामाव थांनो होननानै बैसागु प्रग्रामाव नोंबो थांनो नामा नाथाय आगै मालाय गामियावलाय जों माबायदि थांनांगौ दिनै माने आब' बैसागुआव थांनानै मा जानो दिनै जानायाथ' जाया आगै अब्लाबोथ' जोङो बे गामियाव गोदान ना आरो जों सिनायानो रावखौबो बेखायनो एसे उसुबिदा मोनलायलाङो आं आगै आब' जेबो नङा दे ना आयंबो थांगोन आंबो थांगोन नोंबो थांगोन ना जोंहा बेनोथ'लै आगै जायखिजाया नों थाङोबालाय थांनो हागोन दे आगै आयंजों आथ' नोंबो गोसोआ मोजां मोनगोन न' आयंजों थांफायोब्ला आयं नानि फिसायालाय मानो थांनो हा नोंबो थुदो जोंहा ज' बैसागु बोथोराव एसे रंजाहैनोसै आरोहाय गामियावनो आयं आं थांथ'ला नामाथाय आगैयाल' थांथोंसै नामा हाबाब आयं हा नोंलाय माथो थाङा जालायखो थुदो नोंबो ज'यैनो थांसै साथामजों आरोथ' नै आयं हजोंहायबो मेला सिख्लाफोर दं दा नोंसोरबायदि लोगो जानो हागोन दे ओमफ्राय आं सिनायलायना होगोन ना जानोहाय नोंबुआबा मानो थाङा होनखो जोंहाबा थांनो ओंखारबाय ने आयं ने दे अब्लालाय हां खारिदो ज' थांदिनि जोंहाथ' नै नानजों आंजों ओंखारखाबायानो आं थांथ'ला दे आयं नोंसोर थांना फैदो आं न'आवनो थाथ'नोसै दिनै हाबाब हामानोसै आयं दे अब्लालाय नों थाङाबालाय ओमफ्रायथ' नै आबासाराबो बहा थांखोथाय न'आवनो फैयाखै दाबो आब' थुदोना नोंबो जों थांसै थाङानोहाय नोंबुआ मानोबा हनै बेहाय नानि उन्दै नोंबुआ थाङाबाबो जोंहा सानैजों थांसैने आयं ने रोमियाथ' ना बैसागुआव आइनो थांखासिगोन दे आयंजों थांदो दे आगै दे ओमफ्राय मोजांनो बैसागु नायनानै फैदो एसे दावहाथ' थाङा लिंबाबो माबा आं नोंखौबो थांजानो लुबैदोंमोन दे बिदिबालाय जों थांथ'दिनि नानिजों आंजों ओमफ्राय जोंबो बांद्राय गोबाव थाला दे थाब फैगोन एसे ओमफ्राय नों हारसिं गिया होनबा आयं न'आव थानो गियालै आङो मानोथो गिनो दिनै औ जोंफोरथिंजायथ' आरो गिनाङाबो बांद्राय गिनाया गामिनि गोजाखा आरो ओरैनो हजोंहायसो दंहैयो ना मायो आबायाबो बैसागुआव दे दा नोंबा थिनहरगोन आं एसे थाब फैदो न'आव दाथ' मानसिया फनखौबो लांफायाखै नामाथाय फन हरबाय बायदोंमोन आङो सोराङाथ' फनखौ चार्ज होलांदोंमोन
मानसियासो बहा थांखोबा दे बे खाथिफ्रावनो अबेबा दंदां लोगोफोरनावसो दंहैयो नामा दे नानि फैदो थांसै जोंहा जायखिजाया गोबावथ' बिराद गोबाव जाबायानोलै माने नोंसोरखौ लोगो मोनैया आरोना नाथाय मा खालामदोनाय नोंसोरखौ नागारना थांथ' गोसो गैयामोन आङो उफाय गैयाना आरो होमबाबो नों फन हरदों होननायखाय लोगो लोगो फैबाय देनाय आङो नोंसोरखौ लोगो हमनो थांगासिनो दे आङो आइ हप गासिबो थिगैनो दं ओमफ्रायथ' आगै रोमैखौबो मार गोसोखांबाय देनाय आङो उन्दैयाबो आंखौ मानो फैयाखैसो सानसिगोन बेना जायखिजाया थांगासिनो दे आरो आङो अरे बा बरसा बेवहायसो थाखुमाना दं आरोना नोङो बेखौनो आंहा बहा थांखोसो नंदोंमोन लायो मालाथो फैया नोंलाय जुलि अह बरसा आंलाय गावखौनो लोगो हमफैदों माथो बैसागु बोथोरनि ओमफ्राय गावहाथ' आरो बोसोंबासो थांनानै दंहैयोमोन नङा होमबा माथो खालामनोब्रा एसे खामानि दंमोन नालाय उफाय गैया आरो दे आरो दाबोथ' थिग टाइमावनो सफैबायना नोङो बैसागु बोथोरावनो स्राय फैबाय मानसिया ओमफ्राय नों जोंनाव आलासि जाफैबाय आरोना ओमफ्राय आं नोंसिनाव आलासि जानो फैनो मोनामोन आरो जेन'बा आइया फैनो मोनाथ' बुङाखैना आङो दे आरो बरसा ओमफ्राय आंथ' फैबाय नोंसिनाव एबार नोंबो थांनांगोन खिन्थु जोंनाव आइयाबो लेंहरखादों नोंखौ दे आरो थांनांगौबालाय थांजागोन ओमफ्राय मोनसे जायगायाव थांग्रोनांगौ आरोना आङो ओमफ्रायनि नोङो जोंनाव थाङाबासोलाय दे ना बरसा बैसागु बोथोरनि जोंनावबो स्राय थुदोना आंथ' आरो नै नोंखौ लांनोबो फैखाबाय थांगोनब्रा थांगोन माखौथ' सिन्था जादों नोंलाय माने आंहा मोनसे फिसा खामानि दं आरोना बे जोब्बानो थांगोन आं दे आरो होमबालाय नों आरो नोंनि खामानि न' माथो होनबावनो नोंनाबालाय बिदिनोसै जेन'बा दा जोंनाव फैबाय नालाय नों जोंनाव बैसागु जालांग्रोदो ओमफ्राय उनाव आं थांसैलाय नोंसिनाव दे आरो होमबालाय जायो बिदिबाबो माथो न' ओमफ्राय गावहासो आंखौ बावथारबाय नामा माथो फनबो हरा खबरबो लाथारला आंखौ आं हराबानो हरा गावहा जायो नामा सोरबा बिदि मानो हरा जानांगौ आंलाय होमबा नोंनि फनालाय माथो फैया आंनावलाय गावहा बावखाबाय दसोन आंखौ बावालै जाम्बिलाय मानो बावनांगौ आंलाय माने टाइमखौसो मिलायनो हायाखै आरोना दे होमबा ना नों थाथ' बरसा आंदि नोंखौ बेसेबां गोरबो गोसोजों मोजां मोनो थेरे गावहासो माबा आंनि गोसोनि खोथाखौनो एसेबो बुजिया नोंखौ दे हायना मुलिखौनो होनानै लागारनांसिगोनलै आङो नङाबा जानाय नंला नोंबोथ' आंखौ गोसो थोनांगोन ना आंथ' आरो नोंखौ गोसो थोखायोनोखा नोंबो आंखौ गोसो थोबासो जोंनि लाभ स्ट'रियाबो आवगायगोन आरोना होमबासो जागोन दा नोंजों आंजों हाबा जाथावथाव आयो दे आरो देग्लायनि बैसागुआवनो बरसाजोंनो स्राय मोसानोसै आङो बरसायाथ' आरो फैखाबायानोखा बांद्रायखौबा बरसानावनो स्राय थालांगासिगोनलै आङो थालांमारनांसिगोन बरसानावनो होमबासो जासिगोन खोमा जायखि आंखौ बरसाया लाखि दा लाखि बे न'निफ्रायनो थांलासो आं बाराखौबा आरोलाय आं थांथाराबालाय बरसाया आंखौलाय जुलि लाखानांगोनखा माथो ओइ साला मालाय मिस्टार दुगा बायदिसो जानांगौलै खाफालफोरा बा गोसोनाय दंना दं मालाय दंजायोना दंजायो हाबाखौनो स्राय जागारगारबाय माथो मिस्टार दुगानि हिन्जावखौबो नायनांगौमोनथ' आरो खेबसे आंबोथ' नायनो माबायदि हिन्जाव लानानै फैदों बियो आरे बा बेदराथ' माथो मोनसेयानो एबार बेदरा मोनबाथाय ना नैखौलाय एवहरनोसै आङो ओमफ्राय मैथा बाथोनबो बानायनोसै नामाथाय आरोथ' आइया खिन्थादोंमोन न' सोराङा मैथाखौ बाथोनखौ गोथाव मोनो गासिबो मोनजोब्बायानो माथो ओमफ्राय आंथ' आइया नोंनियावबो थाङासै माथो खालामबाय थाबावनो आंलाय दे आरो दसे स्राय जिरायनानै थाबाय थानोसै आङो न'आवथ' रावबोआनो गैलाबा गेसनिफ्राय माबा बनाव सोनोनो मोजां मोनसिनो दे आङो बेनोसै गेसाबो गोबां सेरो न' जोंहाथ' आरो गेसखौनो बाहायनायानो जाखायामोन लायनोबोथ' हाखाया नालाय ओमफ्रायो सोराङासो बहा थांखोबा
सोरबा फन हरबाय थादोंमोन रायलायाबो माथो सोरबा नांगौबो जानो हानायमोन खोमा आं असुदा खोनानायखाय रायलायासै माथो मालायनि फनखौ हमबायबो थानो बोरैबा मोनो दिनै दे आरो दा खावफैबा रायलायथोंसै ओमफ्रायथ' आगै रोमाया जि खुसि न' आयंजों थांफानो मोननायखाय आरोथ' आगै रोमायखौ बेफोरबायदि खुसि नुनानै आंबो मार खुसि मोनबायलै दिनै आगै रोमै ओमफ्राय मानसिफ्राबा न'आव दंना गैयाथाय आगै रोमै आया मानसिफ्रालाय माथो बहाबासो थांनो ना मादों दिनै न'आबोथ' माथो बन्द'सोलाय माने बैसागुफ्राव थांनो खोमा दाथ' बैसागु बोथोर नालाय ओमफ्रायथ' आं एसे मोजां फैदोंमोन देलाय लोगोखौनो मोनासै माथो आरैनो सोर नों बेयाव ओमफ्राय नों बेवहायलाय माथो खालामफैदों आया रजे नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे आगै रोमैमोनखौ मिथियो नामा नों बहा थांदों माथो रावबो गैया न'आव नों बिसोरखौ लोगो हमनो फैदों न' नोंनि गारिखौ नुनायखाय नोंखौ मिथिया साननानै खिन्थाफैदों आङो खिन्थाफैनो माने माखौ खिन्थानो बेवहायनो हारसिं जिरायनानै थाथ'नोसैलै आङो सोराङाबो बहाय थांखोबा माथो दाबो सफैदिया मानसिया आरोथ' मालायफोरनाव थाफैदोंबाबो माने जोङो मालायफोरनाव थाफैदों बायदिखौनो मोनाखै दिनै जोंखौदि एसेबां अनो माने न'नि मानसि बायदि अनथारो आरोना आगैखौ जों आंजोंखौ आरोथ' सिगां समाव माबोरै थागोनसो नंदोंमोन आङो ओमफ्राय दायो बिसोरजों थाफानानै मिन्थिबाय दे आङो बिसोरनि गोसोआदि एसेबां मोजां न' जोंखौ एसेबां माने अनो आइ आरो आफा नोंसोर नुहुरदोंना दिनैना जोंहा थानो न'खौनो गैलामोन ओमफ्राय बिसोर एसेबां मोजां मानसि दिनै जोंखौ एसेबां अनदों बिसोरो जोंखौ थानो जायगा होदों थैब्लाबो आं बिसोरनि बेबायदि अननायखौ बावनो हानाय नंला नोंसोरनि बेबायदि अननायखौ आं माबोरै सुख'बावनो दिनै आगैयाबो जि खुसि न' बेवहाय फैनानै न'आव जेरैबायदि थायोमोन बेवहायबोथ' बिदिनो थायो माथो आरो आंबो एसेबां माने गाज्रि मोनाखै दिनै आयंखौथ' आं आंनि आइ बायदिसो मोनखायो आंनि आइया थाबाबो न' बेफोरबायदिनो अनगौमोन खोमा आयं बायदिनो आइ बिराद गोसोखाङोलै आं नोंखौ बिराद गोसोखाङो दिनै नै माथो हारसिंसो जिरायना दं नोंलाय माने न'आव रावबो गैखाया ओरैनो दसे जिरायदोंमोन आङो हारसिंखाय आरोना रावबो गैया माने आइजों नानियालाय बहा थांखो आइजों नानिजों माबायावसो थांदों बैसागु माबा प्रग्रामाव थांदोंमोन बिसोरो आच्छा आइया थांनो होनखादोंमोन माथो बावदोंसो आङो ओमफ्राय नोंलाय बहाथो थाङामोन आइया फन हरबाय थादोंमोन नो माने आयंआ फन हरबाय थादोंमोन नो गावहा फनखौबोथ' चार्जआवसो गालांदों न' आं माबा दखानावसो थांदोंमोनलै आरो बै लोगोनाव थांदोंमोन आं ओमफ्राय ओंखाम जानोसैमोन नामा ओंखाम जानोसैबा आथिया गोसैदो आं खुरनोसै आइया संना गालांखादोंमोन नामा आइया संलाङाखैमोन आं संनानै दोनबाय दे आरो ओमफ्राय नोंलाय माथो संनांगौ जाखो दिनै मालाय आइयानो संगौमोन ना आइया संनोथ' बुंखादोंमोन ओमफ्राय आङो संनोसै होननायखाय आइया संलाङासै होमबाबो नों सङामोन ना आंनो संगौमोन ना नांगौबा नों ओंखामबो सङो माथो खथ' गोथाव सङो नैबे आसोला मालाबा आं संनायखौबो जाना नायदे बरिया संखायो दे आंबो दे जागोन दे ओमफ्रायथ' नानिया केक जानो होनबाय थानायखाय लाबोलायदोंमोन आं नानि नाबाथाय बिदिनोसै ओरैनोसो होनो बियो मानोथो लाबोलायनांगौ जाखो आइया उन्दै मानसि बिनायालाय माथो जानो देनाय मालाय जानो गोसो नालाय बिगोनथ' आरो दा नानि फैबा होनोसै आरोना ओमफ्राय नोंलाय माथो थालांनाया हारसिं न'आव आं थाङा होननानैसो थाखादोंमोन दिनै ओमफ्राय आइया थांलिङाखैमोन नामा नोंखौ नङा आयंआथ' लिंबाय थादोंमोन आंखौ ओमफ्राय आंसो थाङासैना माथो थाङासै नोंलाय थांबाथ' जायोमोन ना आरो नङाबा नों थाङोबालाय आं दोनलांसै ना दानो ओमफ्राय आंलाय मानो थांबानो दिनै थांला नामा थौरोब्रा माने गामि नायथावथाव आरोना जोंनि गामिखौ नायथावथाव जेबो जायाना आंबो थांगोन ना माथो आं दोनलांगोन ना आयु ओमफ्राय सोराङा बुंनायलाय आं ओंखारनायाथ' ओंखारबायमोन दिनै नाथायबा
मालाय गामियाव एसे बोरैबा उसुबिदाबो मोनलायलाङो दिनै आगैखौ लायथावथाव दसे थांनानै फैनायानो मोजां जागोनबो नामा माथो जानो आरो थांनायालाय ओमफ्रायो दाख्लैनि बायदि बुङोबा जेनेबा माने सानोबा गामिनि मानसिफोराथ' मोनथिजोबाना आरो ओमफ्राय सोरांजों थांनायाबा मोजां जागोन ना जाया दिनै ओमफ्राय हारसिंबाबोथ' माब्रै थांनो आंलाय मालाय गामि फारसेथिंजाय आं रावखौबो सिनायानोबा लोगोफोराबोथ' रावबो गैया न' जि जायो जाथोसैलै आं सोरांजों थांफानोसै खोमा ओमफ्रायथ' आंना ओंखारनाया जाबायानो सोराङा दाबो जायाखै ना माथो आरेबा जाबायना ओमफ्राय ओंखारनाया मानसिखौनो जाहोनथावथाव नुखायो दिनै आंनाथ' दहायनो जादों ओमफ्रायथ' आं नोंखौसो नेगासिनोमोन माथो दे आरो होमबालाय थांसै ना माथो ओमफ्राय सोरां जेनेबा आं नोंजों थाङोब्ला जेबो उसुबिदाथ' जानाय नङा ना सोरां उसुबिदा माने माथो जानोबा जेनेबा गामिनि मानसिफोरा जेबो बुंनोथ' नङाना दाख्लैनि बायदि बुङोब्ला सोरबा आच्छा माने नोंनि उसुबिदाया बेसो आरोना माने आं माबाफोर बुंजानो गिदों आरो जेनेबा नोंहासो उसुबिदा जागोन न' जायालै मानोथो जानो देनाय जेबो नङा दे बेफोरखौलाय मानो सानो देनाय आरोथ' आं दंना जोंनाव फैबाय जेला जोंनि गामिखौबो नायदो आरोलै एसे मानोना नोंसिनि गामिया खाथिबोलाबो आं फैफेराखैनोमोन माब्लाबाबो बेयाव माने फैनायानो जाया आरोना आंथ' आरो न'निफ्रायनो बारा ओंखारखायामोन नालाय जायखिया दाथ' नायदो आरोलै दाथ' फैबायना दे आरो होमबालाय नोंसिनि गामिखौबो एसे नायना लानोसै माथो आरो बिदिसो जानांगौना दे होमबा थांसै ना इमे थुदो होमबालाय माने जोंहा सानैजों लाराय थांसै आरोना दे आरो होमबालाय जागोन दे आंबो न'निफ्राय बांद्राय ओंखारनाय जायामोन आरोना होमबालाय आं बायदिसो नामा नोंबो माने खामानिफोर थाबाल' एसे ओंखारनाय जायोमोन आरोना बांद्रायबो बेरायनाया मोजां नंखाया माथो दे आरो नोंनाबो मोजां बैखिजाय गामि दंबावो नामाथाय न' दंनायालाय दङ मेरलानो मालाबा बेरायनो लांगोन दे आङो ओमफ्राय मालाय गामियालाय बोरै थांनांगौ जाखो दिनै आया माखौथ' सिन्था खालामदों नोंलाय दिनै माने आनैबो दंखायो नालाय बेखायनो बुंदों आरोलै होमबा नोंसिनि आनै लाहानि न' दङ नामा माने नोंसिनि आनैमोननि गामि मालाबा थांसैब्रा माथो जागोन दे होमबालाय मालाबा नायनोसै ओमफ्रायथ' बेलासिफोरावबो बेरायनो मोजां जागोन खोमा न' जायगाफोरा जायोथ' मालाबा बेरायनोलाय बेलासियाव मालाबा आगैजों फैनांगौ जाबाय ओमफ्राय आंखौलाय लाबोफाला आरोना दे आरो जागोन दे जोंहा जयैनो फैगोन आरोलै होमबा वाव नोंसिनि गामियाबो ना बिराद मोजां माथो गामिफोरानो समायना जाखायो आरोना आंबो टाउननिफ्राय गामिखौसो साबसिन मोनो दिनै मोजाङानो माथो होमबा ओमफ्राय जों बेसे गोजान थांबावनांगोन बायदि बेनिफ्राय माने ससे थांबावनांगोन आरोना बेनिफ्राय मोनबायबो होमबाथ' बांद्राय गोजान नङाबो माथो न' ओमफ्रायथ' ना थेंक इउ माने नोंसिनि गामियावबो बेरायनो लाबोनायनि थाखाय आरोना आंखौ जेबो नङालै बेखौनो थेंक इउ होनलायो नामा सोरबा होनाबा माथो दिनै आयंआबो आंखौ थांनो लिंबाय थाखादोंमोन ओमफ्राय आंसो थांथ'वाखैमोन आरोना दा आगैखौ लायथावथाव नोंजों फैनाय जाबाय आरो आंबो ओमफ्रायथ' नोंसिनि गामिखौबो नुबाय स' बिउटिफुलखा माथो दे होमबालाय माबार थांसै ना थांनोसै आरो थोदो ओमफ्राय नों थाबायनाया जेबो खस्थ' मोनाखै दाना आरो नोंबो सोरां थाबायनायानो सोरबा खस्थ' मोनो नामा आंथ' आरो माने जोंफोराथ' गोदोनिफ्रायनो थाबायबोखायो माथो ओमफ्रायथ' बेफोरबायदि गारि माबा माबि गाखोनाय बिदि हुदायानो बांद्राय गैखाया आंनिया माने गामियावबो बिदिनो थाबायबाय थाखायोमोन आरोना बांसिन हाथायफोराव थांबाबो थाबायनानैसो थांखायोमोन आङो आरो जोंफोर बायदियालाय बेबायदि थाबायाबा माथो आरो मालाय बायदि बहाथो गारि माबा माबि मोनबाय थानो आंनाबो बिदिनो आरोना माने आंबो बांद्राय बेबायदि हुदा गैया जोंफोराथ' आरो नोंथ' नुखाबायानो
दे आरो सोरां सानसेबाबो मोजां सम फैखायो बयनियाबो नोंबो नायबाय थाल' सानसेना नोंबो माने नोंनाबो गासैबो थाजोबगोन वाव जि मोजां बोर होबाय आरोना नों आंनो ओमफ्रायथ' ना आंनि बोराबो जाफुंगोन दे नायल' नोङो आरे नाजार नों दिनैसो फैनो रोंबाय आगै रोमै मोना बहा थांदोंबा बहा थांदों माने बिसोर दा बेयाव थालाना मा होनखो थाला बिसोर बेयाव थाला दा थाला माने मा होननो सानदों नोंलाय नों खनसे फैनानै थांनायनिफ्रायनो आगै रोमैया गोब्राब बेरामाव गोग्लैदोंमोन बेनि उनावहाय मा एसेबां खस्थ' दंमोन बिसोरो दायो बिसोर आरो बहा थांखो बेखौ आं जेबो खिन्थानो हानाय नंला मानोना आंबो मिथिया जायखिया माबा मोनसेथ' खिन्थालांनो खोमा ना माने जेबो खिन्थालांनायाथ' खिन्थालाङाखै गावनो मिथियामोन दि बहा थांगोन आरोथ' फैसानिबो बहुद प्रब्लेम जादोंमोन न' बिनि थाखायनो बिसोर दायो बिनिफ्राय थांबाय जानांगौ बेनि थाखायनो आंनो फन हरदोंमोनदां एसेबां नांगौनि समावसो आं बिनि खाथियाव गैयामोन जेन'बा दा बहा नागिरबावगोन आं देनाय जायखिजाया जेरैखि जायाबाबो नागिरगोन आं बिसोरखौ